Actually, थांनाय 1 तारिखआव जोंनि मनिटरिं कमिटिनि मेम्बार म आमतलिनि 1 नम्बर वार्ड जोंनि सन्जित देबबर्मा बिनि बलांमा हारिलांका थांनाय 1 तारिखआव ओमफ्राय बिनि सामंनाय बोसोरफायनाय 13 तारिखआव ओमफ्राय जोंनि पार्टिनि जिहेतु मनिटरिं मेम्बार बिनि बिहि बिनि साजला खरगुरि दङ जों ब्रो माने फाइलायखे ओमफ्राय तो बेलाय खामनानै को बिनि उमरबो 50 प्लस हाय बिनि उमर ओमफ्राय दाबो बिनि बोसोराव दङ बिनि लांमाथ' हारिलांखा जों बेखौनो मानसोखौ बे थांनाय थांखा बिनि फेमिलि बायजों दङ जोंबो बावबो सालायखा ताई बे थांनाय रक गाहाम थांथों ताई बिनि आत्मा बिनि फला ब गाहामबाय थांथों अबनो जोंनि कामना এবং जोंनि फेमिलि प्रति बबनो फेमिलि जेहेतु केना फाइनेंशियल लगो प्रब्लेम खालायना तै जोंबो जे मानसा जों कक सालायनो बसति तम प्रब्लेम सॉल्यूशन खायमोन जों कक सालायखा जोंनि हयते न जों जेसु मानसा किसा मिसा जों सबाय लांलायखा जे मामोन कारण जे हम बायतो इया हायपानो बरकनि फेमिलि सपोर्ट उंथों अबनो जि बि सामु रगो देर दिन रगो फनो सामु जों सुबानान फाइलायखा कक सालायखा अमनो नमके आमतली 1 नंबर वाचिंग मॉनिटरिंग कमिटी मेंबर वो संजीव देवबर्मा